हेलो लोगोफोर बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ। बेनिफ्राय दा जोङो थांनो नागिरदों kozhikode। बेनिफ्राय मा नुहैयो नायनोसै। नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफानो थाखाय रेडि जाब्लानो जाबाय। बिदिब्ला फैदो। बेनिफ्राय जोङो मोनफैनानै मोनसे फिसा रेस्टुरेन्टावहाय माने आं जेबो जायैखाय माने अरेन्ज जुइस लोंफैबाय। बेनिफ्राय थांनोसै जों जि जायगायाव थांनो नागिरदों बेनिफ्राय जों थांसिगोन। स' नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। बिदिब्ला फैदो। Finally guys, फैबाय। बेरायफैबाय नै आदाजों सौग्रावदों। आंथ' हामा दैयाव हामा आं बै समाव जा लेथ्रा जालांखादों मोनथिखागौ आं सागोराव हाबला माबायदि अबस्था जायो। बैयाव जाग्रा नायहैनि आं। मा नायदों आदा? कितना है? 8 पैसा? Etra? Manda. Masa kira sejan ya? Kau bayar lah aja yang side deh do. Terus side deh do. Korea.
बेनिफ्राय दा So guys, भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालायदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बाय बाय। उननि मोनसे गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। बाय बाय।